जारला बुहुद जारला मावनानै जाहोसेयावबो बरनाम मानोथो नांथारबावगौब्रा आंनोलाय बे हिनजावखौलाय दैगारनायल' हिनजावखौलाय मानो नांथारबावगौब्रा आंनोलाय फिसाया दिनै गांदोंना उखैदों जेबो उदिस गैला खालि गावनि गाननाय जोमनाय देलायनाय बहाबा बहाबा बेरायहैनाय सोरखौबा लाइन मारिहैयोसो ना मायोसो सामफ्रामबो टाउन सहर देलाय मालायल'सै जेबो खामानि गैला बे हिनजावजों संसार जानायनिफ्राय जायैआनो साबसिनसै बे सुनि हिनजावजों सोरबा रायथिग्राफोर दङबा सासे गदाय लाफिनथारसिगौलै आङो दारमासथिनि रागायानो औलै बाबा नांलालै जोंनो बे मामिखौ जाहा गोदान मामि लायसैथ' बाबा माबा आं गाइखेर जानो लुगैबाबो उखैबाबो सामफ्रामबो गाइखेरखौनो मोनजाया मामि मोजां नङा बेयो थ' जाहा बै मादै गेमस्रिखौनो लायनोसै बाबा थ' जाहा बे मामिखौ नांला जाहा मादै गेमस्रिखौनो लानानै फैसै ना बाबा ना नांला ना बाबा नै माथो आदा दैमुसोलाय हा गथ' बानानै थेला लाना बहा मा लायनो नागिरखो आदा दैमु मा बुंबावनोब्रा एक्सट्रा फंबाय आंनि संसारखौलाय माबा हिनजाव दंबाबो हिनजाव गैयै बायदिसो हिनजाव लाबाबो लासामसामसो आंनिया हनै सोरांबानो गावनि महर मोखांखौल' फोसाबसै गावनि गाननाय जोमनाय देलायफब माफब टाउन सहर सामफ्रामबो बेरायहैसै दिनै फिसाया गांदों ना उखैदों जेबो उदिस गैला रं नाम्बारसो लोगो हमहैयो ना बबाव बेरायहैयो फात्ताखौनो मोनला जेबो उदिस लाला फंबाय आंनि संसारखौलाय मा बुंबावनो फंबाय एक्सट्रा फंबाय नै नङा होननाया बावनानैसो दंगारो आङो माबा आदा बाजैखौ आङो दहाय गौरां गार्डेनाव सोरबा दाउ खानजंथां माथां खानाय लालायनाय गन्थङाव सना गानलायनाय सेंग्राजोंसो लाइन मारिनाय लोगो मोनबोदोंलै आदा माबा आखाइ हमलाय हमलाय मिनि गाग्लाब मिनिलायनाय बेरायलायनायसो नुबोदों आं बाजैखौ आदा हाब बिदिसो बियो र' न'आव फैथोंल'सै बियो बेखौ दिनै थिगसे माजिखागोन आं बे हिनजावखौ फैथोंल'सै बियो र' हाब सालानि नामखौलाय माथो नाम दोनखो आदा माबा हंला होनो हंला बसुमतारी अ नंगौ नामा आदा मोजांथ' मुङा थाथ'दो बिदिब्ला आदा नोंहा थांनोसां